हाय लोगोफोर, आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों बराय हरबावलायबाय लोगोफोर। नै दिनै जोंहा मोनाबिलिथ' नंला, एसे खोमसिबाय आरोखि। ओमफ्राय दा अमा बेदर सावनो नागिरदों लोगोफोर, अमा सावनाय जानोनो फेमिलिया। ओमफ्राय बे अमा सावनाय भिडिअखौनो नोंथांमोननो एसे शेयार खालामनो होननानै भिडिअ खालामबाय आरोखि ना। ओमफ्राय दा अमा सावहैनो नागिरदों जों लोगोफोर। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय आरोखि। मा साइजनि सावनो नागिरदों जों दिनै। ओरैजाय फिसाजोआ लेखा फरायगासिनो नै। आमा लेखा फरायगासिनो? आं लेखा लिरदों। लेखा लिरदों। आरो आजा नोंहालाय? आजा फैदो, लाबोदो अमाया। ओमफ्राय न' सिङावथ' सावजाया नालाय लोगोफोर, न' माखौ बाहेरायाव सावहैनोसै आरोखि। ओमफ्राय नै अमा सावग्राया रेडि जाखाथारबाय नै लोगोफोर। नालाय ओइ ओरैलाय अमा बेदर सावग्रा आथिंखौ एसे खोन्थालाय। नै आथिङा गोलाव गोलावथार आरोखि ना। नै अमायाबो लाखाबाय आरोखि लोगोफोरनि। ओमफ्राय नै अमा सावग्रा माखाया एखे रेडि खाथारसै आरोखि। जोंना अमा सावनाया अरानो गैला नै, अमायाल' थुनानै नै गोलाव गोलावनो सावनो थुगासिनो। आब' फैदों नै जेरानि मैगङा जोंना एबार बारा गैया, बैयावसो नै मुला, नै ओरैजाय बियो बिबारसो ओंखारलायबाय। आङो बुरनोनो हाया, माबा जि गोरा दसे दरनै जादों। आं मालाबा टाइम मोनबा जावना हरगोन र'। ओमफ्राय थाया एबार देरासै, बारा हा खोआखैना। खोनोबो मोनाखैना। ओमफ्राय जोंबो सुटियाव दंहैयोमोन ना ओइयाव था गायनाय समाव हा खोनो मोनासै। ओमफ्राय दाख्लै सुटि लादोंमोन सानथामल', दिनै जयेन न'आवनो थाबाय हरां सावनो। न'खराव मोजाङै दं बयबो? दंथ'यो, माइनि थाम थुम ना। माइ हानायनि। दाखालै। ओइ, बिमा। ए हारसिं। साइडनि साखाखौ होना हो, नङाबा मागोन गोलैगोन। ए दैथुन। ए साइडनि साखाखौ हो। साइडनि साखा। सावबाय लोगोफोर नै। अमा सावनाय जानो लुगैदों आरोखि। ओमफ्राय न' सिङाव सावजाया नालाय बाहेरायावनो सावफैबाय। बननि खदानो बेलेग टेस्टआनो। बननि खदआ बेलेग जाहैदों, माखौबा खद होनो बुजिलायलाङालै लोगोफोर। आङो खोन्थाहरदों नोंसोरो। सानजानिफ्रा खद होनो गोथाव। खदआ माखौ होनो आं खदखौ बुजिया, खिन्थु गोथावखौसो बुजियो आङो। अरजों सावनाया गोथाव आरो। आरो नै लेखा फरायनाया दोननानै अमा सावनायावसो लोगो जाफैबाय। हा गोजौआव बेयाव गाहायाव। ओइनो जोंना मैगङा लोगोफोर, मुलाबो दं। गाबफ्ले हरजोब्बाय सानस्रिया सामब्राम गुफुर। वाव, सलिद जाखावखाबाय माथो लागावबाय। बेखौ नारना हर। अमा मेजेम, बिगुर, मोदोम। अर सायथावथाव नायनोसै, आंनासो मोनग्रोबाय हनै। सलिदखा लोगोफोर, गोलाव गोलाव हाखावनानै लाबोखानाय आरो। गोलाव गोलाव जानोसै। गोलाव जानांगौ सुनानै। नै वा रोहो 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 अराव। हेपि निउ इयारनि सिगां जाखाबाय। है नै। Advance. Advance. Happy new year advance लोगोफोर। खृष्टानफोरनि अभी होने वाला है। जा सलिद सेमब्रम सेमब्रम मोनलायबाय लोगोफोर नै। मेजेम ओंखारजोब्बाय ज्लाव ज्लाव। मेजेम ओंखारजोब्बाय, वा वाव, सलिद जाखाबाय। खिन्थु जानो लुगैनाया सालायजों खुदैयासो ज्रेम ज्रेम गलायबाय माथो। जानो हाया। ओइनो जोंना अमा जाग्रा सासे आलासि फैबावबायसो। राजा मा नाम मोनलाय नोंना? मा नाम मोनदों नोंना? दैथुन। ओइ जोंहा दै दैथुनाव जोंना अमा जानो लुगैदोंनो। रौतानि ना? बिस्रा रौतानि आरो। माया बरमानि ना? डिब्रुगड़नि। बरमानि बिमाया। नै लोगोफोर, सावखांबाय नै, गोदागासिनो थोरसियाव। जादों। नै। जाबाय होन आजा, जाबायसो होन। अमा जाग्राफ्रा। नोंसिना बानलु गैया बासाया। सासे सासे थानो हाबा मोजां आरो। धीरे धीरे खाओ, हाँ गरम। आंबो थानो हायालै। लोगोफोर, अमाखौ सावनाय हाब मोनासुराय खुरा दोनै जानो बाबायलै। सावनानै लाबोबाय आरोखि लोगोफोर। ओमफ्राय बैयावनो माखासे जाखांखाबावबायबो। ओमफ्राय दा नै लगायबाय आरो नै। जादो गथ'फोर। आजा आंबो मोनसे जानाय नायनोसै माबायदि मोनो। माबाखौ जाफाङो। गोथावथ' जिनिसाव। बेयावबो जाबोखांबाय एसे जादो बाल। आलासिया थांबाय राजाया साइकेल सालायनानै बेरायनानै अमा सावनाय मोननानै जानो लुबैनानै जालांबाय आरो। जायो जा जायो जा। सावनाया बिदिनो गोथावखाने लोगोफोर। एवनानै सावनायखौ ओमफ्राय जानो। बेथ' न' सिङाव सावजायाना जोंना बनजों, ओंखायनो बाहेरायाव सावदोंमोन आरो ना। दै अरनो लांमाबा। बिब'आ लायना होफै। बन्द खालाम। गोजांनायनि मजा माबा दानिया नायनाङाब्लाबा। तेरा गेम नहीं तो डिलीट करूंगा। अरजाया हिटारा लोगोफोर। बे खनसे आं भिडिअ देखायदोंमोन ना नै। अर सायग्रासो। अर सायग्रा। हाबाल' जाखाङो पानि लेथ्रा। बे बुस्थुखौ मैयानो सावजानो नागिरदोंमोन। ओमफ्राय मैया ओइ खाथियाव बार्थडे दंमोन, बेयाव थांनानै लेट जानानै गैया, दिनै जाबाय। आरो मा हांसो बेदरजों अनला ओंख्रिबाव दंबावो। हांसोजों अनला जानाय सावजायासै आरो सानाव। आरो सानाव समायाना बिब'खौ दर मारिना गारबाय नालाय हामा। मानो दर मारिना गारबोखो आब'खौलाय? बिलानि बिब'आ गियो जा आब'आ जाबाय दे आबा दे। औ बेजों बुंग्रा फुगार नामा जिजों? बेखौ जमा बेयावलाय। नोंनिया बान्दा आबा थफिया। बांद्राय सावखांदों दुंग्राबो थायानो। दानिया सोब खाना जानायानो होन अबेबा मेलायानो होन अमा सावनायानो फेमास। अ नंगौथ' र' सनालाय अमा सावनायानोथ' गोथाव आरो। बिदिबो दाउ सावनाय अमा सावनाय। Pork roast. रस्टार। Pork. आलु बेहाय सिफ्लेदोंना। गुदुं गुदुं जानांगौ मोजां गोथाव जायो। थाव जानाय होबा गोथावसिन जायो। थाव जानाय बानलु पियास। दुन्दिया। जानुवारि 1 थारिखआव दाउ बयलार मासे सावनानै जानांगौ र' 3 केजिसो जानाय। बनाथ' रेडिथार। लोगोफोर भिडिअखौ नायनानै माबायदि मोनदों? नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामना होदो, कमेन्टस हरदो आरो शेयार खालामनानै होदो आरो चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामनानै होदो लोगोफोर, जाहाथे गोदान गोदान भिडिअआ नोंथांनि खाथियाव थाङो। आरो जों बायदि सावनानै जानाय नाय लोगोफोर, माबायदि मोनजायो अमा बेदरा। मा खोमा अमा सावनाया साबसिन टेस्टी रोस्टेड। बहुत ही टेस्टी है। एवबा जानो हाया मेजेम मेला आप होननानै सबको आलाय सिलाय हमारी जायो वीडियोस गारलाबायनाय अच्छे जायो। लगते हैं तो लाइक एंड सब्सक्राइब एंड कमेंट कीजिए एंड शेयर कीजिए। दाउ हांनायाबो गोथाव जायो आरो। गुदुं गुदुं जानांगौ। आं दाउ हांनायखौबो जानो हायो। आङो जानुवारियाव र' सेरथामसो जानाय हांनानै जानांगौ। फेन्दा फेन्दा होनदों। स' लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानो। जाला ना इखौ। बाय बाय लिसा। आलौबायहाय आंहा गगा मोननायजों माजों। बाय बाय लोगोफोर। बाय। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। बाय। Good night.